गोबां बोसोरनि उनाव नोंथांमोननि आंगो जिबि जोहोलावा गावनि न'आव सफैफिनबाय दा बेनि गेजेराव नोंथांमोनहा आंगोनि जानानै माफोर बे समाव जों दिनै सनितपुर जिल्लानि बातासिपुर बे ओनसोलनि जों सारियाव गसंनाय गासैबो एक्सएनडि बि आंगो लोगो बिथांमोन दङ। लोगोसे दिनैनि बे समाव जोङो दाख्लै 5 अक्ट' आरो दिनै 7 अक्ट' बे साननै बे अक्ट'आव जोंनि हालामनिनो जोंनि आंगो लोगो बिर जोहोलाव बिथांमोना गोलाव सम जों बर' हारिनि थाखाय एनडिएफबि आफादाव जोंजों समानै दुखु खस्थ' जाबोनानै नांबोनाय बिथांमोना मोनसे समाव हमजानानै गोबाव सम जेलाव थानांदोंमोन। सासेयाहाय जोबथा जिउ जोबजासिम साजा होजादोंमोन आरो सासेयाहाय फासिनि अर्डारसिम फोसावजादोंमन। दिनै बिथांमोना गोबाव सम जोबथेसालियाव थानांनानै दिनैनि दिनाव सासे निथुल दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैनो हादों आरो दाख्लै 5 अक्ट'आव बिष्णु नार्जारि बिथाङा उदां अख्राङाव सफैनो हादों। दिनै जोंनि बे ओनसोलनि जोंनि बिर जोहोलाव आंगो लोगो बिथांमोनखौ जोंजों लोगोसे मोनफानानै बा जोंजों लोगोसे ज'हैनो थाफानानै बा जों बिथांमोनखौ लोगो मोननायखाय जों ओरैबायदि गोजोननाय आरो खुसि दङ। दा बेखौ जोङो बिथांमोनखौ जों बरायदों बा हालामनि रायजो राजा बिथांमोनाबो बरायदों आरो गामिनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो बरायना लादों। बेखौ जों बारग' एनडिएफबि जानानै रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावदों। बिथांमोना गोबाव सम जोबथेसालियाव थानानै नंगौ, जोंहा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे अक्ट'आव गोजोन गोरोबथा बिटिआर थामथि गोजोन गोरोबथा जानानै थांदों। बे समाव जोंनिनो बिर जोहोलाव सानै जोंनि ओनसोलनि बिथांमोन मैया दाख्लै गनाय आरो दिनै गबोनाय बिथांमोननि जिथु न'खरनि हालोद आरो बिथांमोननि गोबाव सम जेराव थानांनाय जिथु न'खरारि आरो गाव बिक्ति गोबां रांखावरि आंखालाव दङ। दिनै बिथांमोननि जिथु गभर्नमेन्टनिफ्राय मोननो गोनां रिहेबिलिटेसन बिथांमोना थाबैनो मोननांगौ, जों बेखौ हास्थायो। लोगोसे बिथांमोनहा न'खराव बिथांमोनखौ सानैखौ बख'नायनि थाखाय न'खरा गोबां रां रुफा धोन सम्पति खहा जानांदों। बेफोरखौ जेन सरकारा दा सोलिबाय थानाय सालायदों बिथांमोना जेन बिथांमोननि न'खरनि जिउ खुंना थांना थानाय राहा लामाफोरखौ जेन एसे अननानै माबा मोनसे राहा लामा होनानै होयो, बेखौ जों खावलायो।